Hello, good evening, my dear friends. लोगोफोर दिनै नोंथांमोन बयखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायग्रोनानै लाग्रोनाय थाबाय आंनि सिबि ब्रह्म ब्लग चेनेलाव नोंथांमोन गासैखौबो गोसो गोरबोजोंनो बरायग्रोनानै लाग्रोबाय लोगोफोर बेनो लोगोफोर जोंहा दिनैहाय जोर प्रडाक्शनजों दिहुनजानाय दिनैनि गुथाल मुभियावहाय आंबो फिसा रल दंमोन नालाय लोगोफोर थ' बिनि थाखायनो जोंहा दिनै प्रिमियार श' जानो थांगासिनो दङ दिनै बलांगुरि बाथाबारि डेट्स आंनि बोराइनि गामियानो बलांगुरि बाथाबारि नोंथांमोनाथ' मिथिखाबाय जानांगौ थ' दिनै बे आंनि गामियावनो आंनि बोराइनि गामियावनो थांनो ओंखारगासिनो आंबो नै बोरायानो दोनलांसिगोन आंखौ थ' माबायदि नुखो लोगोफोर आं नै बिदिनो दख'ना गानबाय आरोना आंहा गामिनि नालाय गामिनि खाने रांखिनि रल खाबो आंना रांखिनि रलाव बिदिनो खालामो लोगोफोर स' दिनै आं सोर सोरखौ लोगो मोनो बेसेबां हायो नोंथांमोनजोंबो एसे दिन्थिनो थाखाय आङो एसे नाजानोसै हायो ना हाया मा मा प्रग्राम लादों जोंहा बिबोनां सोमजोर बसुमतारियासो मिथिसिगोन आरोना जोर प्रडाक्शननि बिगोमायाथ' प्रडिउसार बिथाङा आंनिनो बिबोनां नालाय थ' थांसै दिनै मा मा प्रग्राम लादों बिबोनां एक्टरा जोंहा बिनि थाखाय थांगासिनो दङ ओरैलाय मोनसेयालाय आयु माखौ होनखो गैला पिंकआलाय एसे आल्था फुनलायलायदों आंहा मिनिनानै थैखागोन रावबो नुवागारा मोनायावनो आरोना सोर लोगोफोर माबायदि जाखो आंखौ माबायदि नुखो लोगोफोर देलायनायखौ आङो ओरैनो नै खानाय खाथ'बाय आरोना आइ बिमानि रलखा आंनाथ' जेब्लायबो दा जेबो देलायनो आंहाथ' हुदा गैखाया नेचारेल आंना बिदिनोखासै आरोना मेकआप सेकआप होलायलायनानै ओंखारनाय हुदाबो गैखाया आरो आंना मा जाखाना खानायालाय गुजोब्बाय नामा खानायानो गुजोब्बाय नामा माबा लांदां जालाबायबायलै बुरायनायनि माबा खारनोसै माथो होनबावनो आरोना जायो आंना बिदियानो थ' बिदिबा थांनोसै लोगोफोर ओंखारबाय लोगोफोर नै फुरा रेडि आं थांनो ओंखारबाय मामि बाय बाय मोजाङै फरायदो दे आमा दे नै मासे मास्टारा जोंहा नैबे मासे जासिगोन दिनै फिसाजोनि मास्टारा फरिखा दंमोन माथो खालामबावनो आरोना लोगोफोर प्रग्रामाबो बे समावनो जाबायबा नै खोमसि जाफैबाय थांनो ओंखारबाय दे लोगोफोरजों सौफैनानै दा नै आलासिफ्राबो माखासे सौफैबाय माखासे सौफैजोबाखै दा गामिनि माबायाव जिरायहैदों आरोना नै सनाय एक्ट्रेसमोन बाजै रिंखुमनिमोन आरोना बिसोरबो जास्ट दासो सौफैदों माखासे ओंखाम जाबाय नानिहाबो ओंखाम जानो ओंखारबाय जोंहा नै काक्ला सार बिथां बेसेबांबा गोबावनि उनाव दिनैसो लोगो मोनलायबाय नै शुटिंफ्रावथ' बिदिनोसै आरोना बे रोखोम नांगौ बायदि लोगो मोनलायलायखाया गावबागाव जायोना दिनै लोगो मोनलायलायबाय आरोना ज'नो बेखौनो बिनि थाखायनो मोनसे प्रिमियार श' लानाया जोबोद गोनांथि दं जाहाथे सोर बिथांमोना मा एक्टिं रल लादों रावबोथ' नुलायलायाना बेखायनो दिनै ज' लोगो मोनलायलायनोसै नै नैबे आगैमोनहाबो बबेनिमोनथाय नानिमोनखौबोथ' आंहा सिनायासै हाय आगैमोन बबेनिमोनथाय नोंसोरो बर' बाजार ना नोंसोर गासिबो बर' बाजारनि गोजा काजोलगाव दे बिजनि बर' बाजार जोंहा लकेल जाबाय आंखौ मिथिखायो ना अबेनि जों ओंखाम जाखांनानै दसे ज' जिरायलायबाय आरोना ओमफ्राय बे आगैयालाय अबेनिमोन बेहा गुरुबासानि ना अके दे नोंहा मा रल लादों अके दे अके दे ओंखाम जायाखै दाबो ओंखाम जाथ'वाखैदां जोंहानि प्रभात सारमोन दङ आग्लाय सारमोनाव थांखो उनावहाय लाइटफ्रा बारा थिग एसे मोजाङै नुवासै माथो मानसिफ्रानो गैया नामाथाय दिनै
जोंहा दायो जानोसै जाथ'वाखै नोंस्रा जानाय लाखानोसै दा जोङो नानिमोन फैदो जानोसै फैदो आगैमोन जानोसै जादो आदैमोन सारमोन बैलाय जों बैथिं खारनोसै लाइटफ्रा बरिं मोननानै उन्दुनो ओंखारजोब्बाय ना मा होनदों बाजै उन्दुनो ओंखारजोब्बाय जाखां लोंखां फुरा माने मानसिफ्रा उन्दुनो ओंखारनाय अबस्था जाजोबलायबाय आरो जोंहा माला जागोन 9 बाजि बारलायबाय बोरै उन्दुनो ओंखारा जानो दे एक्सुवेलि Hari sar, pani dah dah itu dah jumlah dia hari sar ada. Tengok betul mentai jahat sebelah pera. Agaknya mana mulai? Pronita Musari mana? Jija senglane neng mana nani? Dan neng imen maba arena pura mana ni video part ko. Billion ni माबा जादों गार्लफ्रेन्ड खनगोन नामा बिथां आं सल'खौ नायगोनसो फैदो आगैमोन फैदो अखा दोमैबाय फैदो नांलायनाय नायोबा दायो आंना नांलायलायनायसो फैदो थांसै लेंहरबाय नै औ आंनि मेन नै आंनि एरियानि आंहा नोंसोरसो गोनांसिन ना बिराद गोजोननाय मोनबाय सनाफोर जायाफ्रा मा जानो रोंनोथ' रोंखाया अब्लाबो ना ओरैनो आरोना बिराद गोथाव मोनदों नै अनला ओंख्रि जि ओरैबायदि गोथाव मोनदों आरोना अमा बेदरखौ बिराद गोथाव संखादों आरोना बिराद गोथाव संदोंमोन आरोना गासिबो मैथा बाथोन अनलाजों दाउ मा ओंख्रिमोन ओरैबायदि अनलाजों दाउजों अमा बेदर भाजा ना भाजा मैथा बाथोन लाब्रा लुब्रा दालि जोबोद गोजोननाय थाबाय एकदमबारे जोबोद गोजोननाय थाबाय मा जायोमोनथाय सोमोन्दोआवबो बाजै जायोमोन ने बाजै आंनि बोरायखौ फंबाय जायोमोन ना हा दे बिदिब्ला नोंस्रा ओमफ्राय जादोंना जायाखै ओंखामफ्रा जानानै लादो औ फैदो जायाफ्रा मा नायनोसै आंना देरबाय आंनि लादुम देरसिन जालायलांबाय सासे आं एसे आवगायग्रोनोसै दे औ दे नोंसोरबो फैदो लासैनो जानानै लानानै जानायाथ' जाथ'नाय नंखाया औ दे बिदिबा आं आवगायसै अके दे सोमजोरनिफ्राय ना अके नैबे फिसा नानिमोन फिसाफोर जोंहा नै प्रडिउसारनि डान्स फ्ल'रावहाय मोसागिरिफोर आरोना बिथांजों दा एसे मोसागोन खोमा फैदो बिदिबा नानिमोन दे बाय बाय मोसानोसै प्रिमियार श'आव बिथाङा माने प्रिमियार श' बानायदों सोर प्रडाक्सननि माने प्रडिउसार बिथांजों लोगोसे अपेनिं श'आव मोसासिगोन आरोना फैदो बिदिब्ला सोर नायनो गोसो नायफादो जाबाय आरोना नै मानसिया एसे जाहांबायानो अखा सिजा बिराद मोजां दसे सान्थि बायदिल' हरसिगोन अखाया हाखालानो रायलाय हरखाबाय जों गोजौआव हानाय नंखाला साथाया नोंबो हमबावदो
मोसाखावरि हान्जा बिथांमोनखौ बे समाव जोंनि जौसांसिम हांख्रायदों जेराव बिथांमोननो थाबैनो फैनांगौ स्टेजआ बेनो आरोना दा प्रग्राम जागोन दे स्टेजआ जाहा नुवाखै नै बेना दख'ना गोमो गानलायनानै मुसिगोनसो गैला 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 बे सासे बारा आसोरलै दैबावनो आंखौ खेबनै लोगो मोनबाय दा बन्द जाबाय बिथांमोनखौ जाया आंनि नङा जानो बिजिदाया सल'खौनो नागिरबायनो नायनोसैलाय बिजिदानि सल'खौ नोंथांमोननि सिगाङाव जों बिनि गुथाल सावथुनखौ दिन्थिनायनि सिगां जोङो मोनसे हाबाफारि दङ बे हाबाफारिखौ आं नोंथांमोननि सिगाङावहाय जोंनि नैबे गुथाल सावथुनाव माखासे मान होनो गोनां बिथांमोन बाहागो लानाय दङ बेवहाय माखासे महरगिरिफोर आरो रोजाबगिरिफोर आरो दामगिरिफोर माखासे गासैबो बाहागो लानाय दङ दा बेखौ नोंथांमोननि सिगाङाव आङो सिनायथि होनो थाखाय आं आखायाव लादों दा बिनि सिगां आं गासै नैबे बाथाबारि ओनसोलनि रायजो राजाफोरखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरनायजों लोगोसे दा आंनि नैबे गुथाल मुभिनि प्रिमियार श'हाय जा फावखुंगुर फावखुंग्रि महरगिरि दामगिरि रोजाबगिरि आरो गासैबो बिथिङावहाय बाहागो लानो हानाय बिथांमोनखौ आङो नोंथांमोननि सिगाङावहाय दिनै मोगा-मोगि खालामगोन सबायजार बिजनि दा जोङो नैबे जोर फिल्म प्रडाक्सननिफ्राय गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय गुदि खावलायहरनाय जाबाय दामब्रम गेलेग्रा फोथाराव दिनैहाय जोंनि बिजनि ओनसोलनिनो जाखांफुनाय जोंहा सोमजोर बिथांमोननि ग्रुप बिथांमोननि दैदेननायावनो नैबे मोनसे बर' फिल्म गुथाल बेनिनो दिनै बायथाफोरनि सिगाङाव दिन्थिनो लानाय मोनसे प्रिमियार श' मुभि बे मुभिखौ दिनैनि दिनाव बे गेलेग्रा फोथाराव रायजो राजाफोरनि सिगाङाव दिन्थिफुंनो लादों दा बे हाबाफारियावनो नुजाथिनो हानाय गुबुन गुबुन ओनसोलनिफ्राय जोंनि बर' आर्टिस्ट फावखुंगुर फावखुंग्रि लोगोसे बर' हारिमुखौ फोजौखांनायजों लोगोसे जोंनि जेनिखि समाज बेबस्था जोंनि जेनिखि हारिमु राव हारिमु बेफोरखौ फोथांनानै लाखिनायनि बेलायाव बिथांमोनहा जाहाथे बर' हारिनि थाखाय बिहोमा होलांनो हायो बिथांमोनखौ जाहाथे नोंथांमोना गोसो गोरबोजों हेफाजाब होयो बिनि थाखाय खावलायनाय थाबाय दा आं गोबां बुंनो सानाखै दा फंनैसो बिबुंथि लाखिनो थिननायलाय बेखिनि बुंबाय जोबथारनायाव आरोबाव बयनिसिमबो खुलुमनाय सिबिनाय बावनानै आंनि जेनिखि फंनैसो बिबुंथि बेखिनियाव फोजोबबाय गोजोन्थों खुलुमबाय रायजो राजाफोर नायनो लुबैदोंना मोगथां महराव दा आङो गुथाल सावथुननि बयनिख्रुइबो जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनिनो मुंदांखा मान होनो गोनां जोंहा मिस मनालिसा हाज'वारि दा बिथांखौ जोङो जोंनि नैबे जौसाङावहाय हांख्रायनानै लाबोगोन बेनि थाखाय खनसे गोबारै आखाइ खबनानै हो रायजोफोर बिथां मनालिसा हाज'वारि बिथाङा जोंहा नैबे थांनाय बोसोरावसो बेस्ट फावखुंग्रिनि आखुखौ जोंहा मान बान्था लानो हादों जोंनि गुथाल फिल्म प्रडाक्सननिफ्राय जोङो बरायनो थाखाय बिथांखौ खावलायनाय जाबाय
खनसेनो बयखौबो लिंहरबानो जायो जायो माला जागोन गोजोन्थों बिनानावसिम नोंथाङा थांथ'नो मोना बेयावनो थाथ'नांगोन आर'नाइजों बरायनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय बिथांनि थाखाय खनसे गोबारै आखाइ खबनानै रायजोफोर बिथाङा सासे जाखांफुनाय सासे गोहोमै बोलोयै मोदोमै मोखाङै सासे फावखुंगुर जोङो बेखौ होनो हिर' खनसे गोबारै आखाइ खबनानै रायजोफोर बिथाङाबो थांथ'नो मोना बेयावनो दान्दिसे बहुत टाइम लागोन बिदि साफा साफा आरो बिथांजों लोगोसे जोंहा आरो सासे दंबावो जेजासके काटारि बिथाङाबो जोंनि बर' सावथुन मुलुगनिफ्राय बिमुं मोनखांनाय सासे सुबुं आरो गाखो फैनानै जोंनि रायजो सिनायखायोना जोंनि गुथाल प्रडाक्सननिफ्राय बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय आं गुरै खावलायहरनाय जाबाय गोजोननाय थाबाय रायजोफोर बिथां मान होगोनां आब' रिंकुमनि नार्जारि दा बिथांखौ आं जोंनि जौसाङावहाय गाखोफैनो गुरै खावलायहरनाय जाबाय बिथाङा जाहैबाय रिंकुमनि नार्जारि बिथांनि थाखाय खनसे गोबारै आखाइ हमनानै हो बरायनो थाखाय आं गुरै खावलायनाय जाबाय बिथाङानो जाहैबाय जोंनि आब' चन्द्रबाला ब्रह्म गोजोननाय थाबाय आब' हाजासे नोंथांनिसिम सोंजाफैनायनि थाखाय फ्लरिना बसुमतारी सरि खामानि होननानैबासो मिथियो रायजोफोर खुलुमबाय आयं आरो जोंनि गुथाल सावथुननिफ्राय गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय आं गुरै खावलायहरनाय जाबाय बिथाङानो जाहैबाय बिरसिं बसुमतारी गोजोननाय थाबाय आयं नोंथांनिसिम बिथांखौ आरो जुमब्रा देवानि होननानैसो सिनायनाय जायो गोजोननाय थाबाय दा जोंनि गुथाल सावथुननिफ्राय बिथांखौबो आरो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय आं जे दहाय जौगा आं थाबाय थादोंमोन ना बे प्रडाक्सना बिथांनिनो जौगा फिल्म प्रडाक्सननि अनार बिथाङा गोजोननाय थाबाय आदा आरो नोंथांनि मासिखौ आं लाहैनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय बिथाङा जाखांफुनाय सासे फावगिरि गोजोननाय थाबाय बिनानावनिसिम सावथुननिफ्राय एबा जोर प्रडाक्सनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय बिथाङानो जाहैबाय आदा मेन्डेला गोजोननाय थाबाय आदाया थांथ'नो मोना दसे थाथ'नांगोन आरो बेजों लोगोसे जोंहा दंबावो मान होनो गोनां आदा गेदेर पंकज लाहारि जोंहा बर' सावथुनाव बिथाङाबो गोग्गोमैनो मदद होबोदों बर' सावथुन दावगानायावहाय गोख्रोङैनो मदद होबोदों आरो जोंनि बे बर' सावथुन जोंनि गुथाल सावथुननिफ्राय बरायनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय आदायाबो थांथ'नो मोना आरो बेजों लोगोसे जोंहा आदा सासे दंबावो बिथाङानो जाहैबाय मान होनो गोनां आदा अमित लाहारि बिथाङाबो जोंनि नैबे बर' सावथुनाव गोख्रोङैनो महर बोनो हानाय सासे गोख्रों महरगिरि गुरै खावलायहरनाय जाबाय बिथांमोननि थाखाय खनसे गोबारै आखाइ खबनानै रायजोफोर आदा मेन्डेला आदा पंकज लाहारि आरो आदा अमित लाहारि आरो बेजों लोगोसे दंबावो जोंहा जोंनि CDC बिसानि प्रेसिडेन्ट मान होनो गोनां आदा बिबिका बसुमतारी बिथांखौबो आङो जोंनि नैबे जौसांसिम हांख्रायहरदों बिथांखौबो आङो जोंनि नैबे जौसाङाव गुरैयै खावलायहरनाय जाबाय आरो बेजों लोगोसे जोंहा दंबावो सासे जोंनि आगुनि सासे बिथाङा करिय'ग्राफार आरो जोंनि बर'नि मोनसे ट्रेडिशनेल बा जोंनि बर'नि मोनसे हारिमुआरि रंजानाय मोसानायखौ फोथांनानै लाखिबोनाय जोंनि सासे आदा दंफैयो बिथाङानो जाहैबाय मान होनो गोनां आदा दिलीप नार्जारि बिथांखौबो आङो जोंनि नैबे
जौसांसिम बरायनानै लाबोगोन आरो जोंनि नैबे गुथाल सावथुननिफ्राय बरायनो थाखाय गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय आं गुरै खावलायहरनाय जाबाय। नार्जारि खनसे गोबारै आखाइ खबनानै रायजोफोर आरो बेजों लोगोसे जोंहा दंबावो मान होनो गोनां आदा दुलाराय हारिमु आफादनि सेक्रेटारि बिजनि ओनसोलनि बिथां मान होनो गोनां आदा मानाव गेदेर बिनय ब्रह्म दा आदा आर'नाइजों बरायनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। बिथांमोननि थाखाय खनसे गोबारै आखाइ खबनानै रायजोफोर जोंहा बावला जोब्बायानो जों गुथाल सावथुनखौ दिन्थिनो आखायाव लानोसै। बेजों लोगोसे दंबावो आङो जोंनि बे जौसांसिम बरायनानै लाबोनो थाखाय आवगायदों आरो जोंनि गुथाल सावथुननिफ्राय जोङो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय गुरै ब्रह्म सनाय बिथाङानो जाहैबाय सनाय ब्रह्म खनसे गोबारै आखाइ खबनानै रायजोफोर बिथाङानो जाहैबाय सनाय ब्रह्म बिथांखौबो आङो जोंनि गुथाल सावथुननिफ्राय गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय गुरै खालामनाय जाबाय। बिथांमोनखौ जोंनि दिनैनि नैबे जोंनि गुथाल सावथुननि थाखाय आङो फंनैसो आङो आदा पंकजखौ बिबुंथि लाखिनो थाखाय आङो गुरै खावलायनाय जाबाय। जोंनि नैबे गुथाल सावथुननि प्रिमियार श'खौ बेखेवनो थाखाय आङो नोंथांनि आखायाव आं गथायनाय जाबाय। माखासे बोरै प्रडिउसारखौनो बुङाखैना नोंसोरखौलाय बोरै मारै जाखो मा बावखो नोंसोरबो लिरना लिराखै जाखो आदा रनजितमोनबो दंबावोना खैथासनमोनालाय आङो दा जोंनि नैबे गुथाल सावथुननि प्रिमियार श'खौहाय आङो दा गासैनिबो नैबे दा आदा मेन्डेला आरो आदा पंकज लाहारि आदा अमित आरो आदा बिबिका आरो आदा दिलीप आरो आदा बिनय आरो आब' सिम्पुल बिथांमोनखौ जयैनो आङो जोंनि नैबे गुथाल सावथुननि जेरै जोङो दिन्थिफुंगोन दा बे गुथाल सावथुननि दिन्थिफुंनायखौ आङो नोंथांमोननि आखायावनो मोनसे बिबुंथि लाखिनानै आङो बेखेवनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। दा आङो जोंनि मान होनो गोनां आदा जोंनिनो सासे मान होनो गोनां माने स्क्रिप्ट राइटार आरो सासे डाइरेक्टर आरो महरगिरिबो बिथाङा दा आरो बेखौ आङो फंनैसो बिबुंथि लानो थाखाय आं गुरै खावलायनाय जाबाय जोंनि गुथाल सावथुननि जानाङा बयनिसिमबो गोजोन मोनाबिलि दिनैनि नैबे मोनाबिलि समाव गुथाल सावथुननि प्रिमियार समाव नुजाथिफैनो हानाय बयबो खाथि खालानि गेदेर गोलाव नोंथांमोन लोगोसेनो सावथुनखौ नायनो फैनाय गासै रायजो राजा नोंथांमोन गिबि गिबियावनो बयनिसिमबो आङो गावनि अननायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। बेफोरबायदिहाय आंखौ नैबे समाव सावथुन बेखेवलायनो होगोन होननानै आं माब्लाबा सानाखैमोन हरखाब बादावखांनाय बायदि जादों आङो। दा जेखियानो जाया नोंथांमोननि नैबे ओनसोलाव जोनोम मोननाय जोर प्रडाक्शनजों दिहुनजानाय जा मोनसे गुथाल सावथुन बे गुथाल सावथुना जाहाथे रायजोफोरजों बयजोंबो अनसायजायो आरो गुथाल सावथुना जाहाथे फालांगि आयदायाव बक्स अफिसाव मोजाङै साक्सेस जायो बेखौ आङो इसोरनि सेराव आर'ज गाबहरबाय। आं मिथिगौ मोनसे सावथुना जुदि साक्सेस जानांगौब्ला बेहाय गुबैयै सावथुना जोबनायनि उनाव रिलिज जानायनि उनाव गुबै फावा नायगिरि बिथांमोननि सेराव थायो। ओंखायनो आङो बेहाय नुजाथिफैनाय गासै नायगिरि नोंथांमोनखौ बेखौनो खावलायनो लुबैयोदि सावथुनखौ जेन नायनानै माबाफोर मोनसे जुदि नोंथांमोना बे सावथुनखौ नायनानै माबाफोर मोनसे गियान मोनदोंब्ला बा माबा मोनसे नैबे सावथुननि गेजेरजों गोदान माबा मोनसे दोहौ फैनाय मोनदोंब्ला जाहाथे बेखौ नोंथांमोना नोंथांमोननि न'खरावल' नङा बेखौ गुबुनफोरनि गेजेरावबो जाहाथे फोसावनानै नैबे सावथुनखौ जाहाथे आरोबाव गुवारै गोसारनायाव हेफाजाब होयो बेखौ आं आसा थिदों। बे समाव थिग गोलावै बुंनायनि जोंहा थासारि दं होननानै आं सानाखै। आङो नैबे गोथार समावनो नोंथांमोननि सेराव
नैबे गुथाल सावथुनखौ एक्सुअलि आं कनफिउज जादों दे बेखौनो होमारदों ने बिबुंथि अके बिबुंथि सिनानै आंखौ कनफिउज खालामदों बियो सरि गुथाल सावथुना देरहाथों बेखौनो आं आसा थिनाय जाबाय गोजोन्थों थेंक इउ फोरबो बरायनो थाखाय आङो गुरै खावलायहरगोन जोंहा